ना गुबुन जाथावना आंथ' बुंनो हाया मानो होनबा आं बुंखाबाय गले गले कि माखासे सुबुंखौ दायनिगिरि मोनालासिनो प्रुफ मोनालासिनो डाइरेक्ट थांखिना बुंनाया एसे केस जायो नङा होमबा स' आं बेनिखायनो आन्दाज होयो गाइस जोंनि बर' हारिनि दैमा दै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों भिएम सोदोब चेनेल स' आंनि आखाइनि आगदायाव दङ सिखा बिराद गोबौ आरो आखियाव दङ आंना बिदिनो औवानि खाथि स' सानदों आं दायो न'आव दङ स' आङो ओरैनो जास्ट भिडिअ बानायनो थाखाय आङो बेखौ लानाय जादों बेखौ आदैया खामानि मावखानायमोन बाट आं बेखौ एसे मोजां जागोन बायदि साननानै आं एसे बुंफोरना होनो साननानै बे औवाया बेसेबां खामानि होयो स' बेखौ बुंनो साननानै आं बेजों लोगोसे आरो आं माखासे साखुन्दानि सायाव जोंनि माखासे मानसिफोरा बुंहरदों बाथ्रा स' बिनि सायाव आं सावरायनो होननानै बे भिडिअखौ बिनि दारै आं लानाय जादों स' बेसिकेलि जों आं बाथ्राखौ जागायजेनसै बे औवाया गोबां इम्परटेन्ट जोंनि बर' हारियाव गोबां खामानिबो उदायबाय नङा होमबा जेरै हमना ला जोङो औवानि बेरा होनानै जोङो न'खरखौ गासिबो मोसौ मोसानिफ्राय गुबुननि मोसौ मोसानिफ्राय बासायो आरो बिनि उनावहाय जोङो बे औवानिजोंनो इन्जुर बानायनानै जों न' लुनानै थायो आरो औवानि दारैनो जों गासिबो इन्जुरल' नङा गोजौ गाहाय गासिबो उखुम सुखुम बानायजोबो नङा होमबा स' आरोबाव बे औवाजोंनो जोङो जेखाइ खबाइ खादा सान्द्रि नङा होमबा स' आरो बिनि गेजेराव जों गोबां आरोबाव सेन गोबां जों बानायो बिदिनो गय दोनग्राबो बानायनो हायो बेजोंनो ओमफ्राय बिनि सान्दांगा नङा होमबा स' गोबां बानायनो हायो सान्दांगा सान्द्रि ओमफ्राय बिनि गेजेराव माने बावखा ओमफ्राय बिनि गेजेराव ओमफ्राय हुकेन गोबां बानायनो हायो जेनेबा बावखाया जेनेबा हमना ला जोङो माइ रोगाहैनाय नङा होमबा स' ओमफ्राय बिनि गेजेराव हुकेना जाबाय जेब्ला जों मारा होयो अब्ला जोङो नांगोल बानायनायावबो हेफाजाब होयो औवायानो नङा होमबा खदालनि बे हमग्रा नङा होमबा स' गोबां माने औवाया गोबां खामानि होयो जोंनि बर'नि जिउआव नङा होमबा स' मालिक मानसिफ्राथ' लहा बायना लायो जों गोरिब गोरिबफ्रा बेफोरजों इउज खालामो नङा होमबा स' बेसिकेलि आङो बेखौ ओरैनो जास्ट भिडिअखौ इन्टारेस्टआव लानो थाखाय आं बेखौ लानाय जादों स' बिगिनिं खालामसै नङा होमबा लोगोफोर बियो हेबखानायखा सिगाङावनो बाट आं बेखौ ससे जों भिडिअआव बाथ्रा सावरायनो लोगोसे आङो बे खामानिखौ लानाय जादों एसे आंबो सोलोंनो लुबैनानै स' बेसिकेलि आंनो खोन्थाखाबाय बोरै मा खालामनांगौ स' खाथि साथि सैखाजोबनाय माखासे दङ आरो बेनि गेजेराव आं खाथिखौबो माखासे एसे एनै सैदेरबावबाय आङो स' भिडिअखौ बांद्राय गोलाव जागोन साननानै आं बे खाथि सैनायनि भिडिअखौ होथ'ला स' माखासे मानसिफ्रा बुंदों कि बे 9 अक्ट'बराव जादोंमोन जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव सिडली एरियानि सिङाव थानाय बान्दुगुरि गामियाव नङाबा केशव मोसाहारिनि न'आव थानाय स' बांसिन माखासे मानसिफोरा बुंदों बेखौ पार्सनेल एटेक नङा होमबा बे हिन्जावनि सानरिमि बर'खौ पार्सनेल एटेक खालामदों होनना बुंदों बाट सानरिमि बर'खौ पार्सनेल एटेक खालामगोन सोर बेयाव आं साननो गोनां बाथ्रा बियो आरो बिनि गेजेराव माखासे सुबुंफ्रा बुंदों बे बिसोरो सिखाव जानांगौ बिसोरो साखन्दा नङा जाय सानरिमि बर'खौ एटेक खालामदों आरो सिगाङावबो जाय एटेक खालामदों बिसोर सिखाव जानांगौ आरो बिसोर मा साखन्द्रा नङा स' बेसिकेलि आं बेखौ सोंनो लुबैदों सिखाव आरो साखन्द्रानि गेजेराव माखासे मानसिफोरा डिफारेन्स खालामदों साखन्द्राया जाबाय मानसि लांग्रा नङा होमबा सिखावा जाबाय न'खरनि माल माथाखौ खावना लांग्रा स' माने जाय साखन्द्रा बिसोरो एटेक खालामो मानसिफोरखौ नङा होमबा स' बिनि उनाव जाय सिखाव बिसोरो जुदि दागा दिगा जायाब्ला एटेक खालामखानाय जाया बिसोरो स्रोद आरो टाइमखौ नायो कि माला उन्दुगोन नङा होमबा स' ओरैनोथ' 7:30 बिदि एटेक खालामग्रा बेफोर सिखावथ' जाथावना नङा होमबा सिखावाथ' हरनि 2-3 बेयाव जाय समाव उन्दुगोन बयबो स' बेयाव खावनो नाजागोन नङा होमबा बिसोरथ' 7:30 खामानि मावदों हाथर खुबैदों नङा होमबा स' बेसिकेलि बुंनो थाङोब्ला अब्ला बिसोरो सिखाव नङानो जानांगौ आंनि मथेबा नङा होमबा होननानै आरो सोरबा बुंदों साखन्द्रा नङा माबा सिखाव नङा बिसोर साखन्द्रासो आरो सोरबाबा बुंदों बिसोर मा साखन्द्रासो बिसोरो सिखाव नङा आरो सोरबा बुंदों साखन्द्रा नङा सिखाव स' बे बेले बेजे बाथ्राखौ लानानै आं दिनै सावरायनो सानदों नङा होमबा आं नोंसिनावनो सोंनो लुबैदों दायो कि जुदि सिखावब्ला अब्ला 7:30 बाजियाव बयबो उन्दुवाखैनो बे समाव मानो फाग्ला जाम्बा बायदिलाय सिखाव खावग्रा मानसियालाय ओरैनो खावनायनि न'नि मालिकखौलाय एग्रांना लानांगौ सिखाव मानसिबा नङा होमबा माने एग्रांना लानांगौ नङा होमबा बेसिकेलि साखन्द्रा आंथ' बेनो साखन्द्रा आंनि मथेबा साखन्द्रायावनो थांदों माने पार्सनेल जोंनि पलिटिकेल इस्यु आं बेखौनो सानो मानो होनबा पुलिसा फैखाथारबाय बिनि सायाव एसे जाजमेन्ट खालामनांगौ बिनि सायाव एनालाइज खालामनांगौ बिजिरनांगौ नङा होमबा बिसोर माने
इन्सपेक्सन खालामनांगौ बिनि सायाव नंगौ नङा स' ओमफ्राय मा रायजो राजाखौसो बुनानै थांबाय नङा होमबा आरो मैयाबो दरना होनानै थांखाबाय चिरां जिल्लायाव माने काजलगावआव डिसि अफिसाव नङा होमबा ओरैनोथ' दरना होखायाखै मानो होनोबा मानो दरना होदों बिकज जेनेबा बे जायगायाव जादों बाट जानायनि गेजेरावबो पुलिसफोरा बेखौ जेबो एक्सन लायासै नङा होमबा स' बिनि गेजेराव दरना होनानै होबाय ओमफ्राय मानसिखौ बुनानै रायजो राजाखौ बुनायनि थाखायबो होनाय जाबाय नङा होमबा नोंथांमोना नुबायबो जानांगौ पाब्लिक प्रेस निउस लाइभ बायदिसिनाफ्राव होनानै होदों स' बेसिकेलि बुंनो थाङोब्ला मानसिफ्रा दायो गोबां मानसिफ्रा सन्देह जादों नङा होमबा स' मा कि जेनेबा सिखाव ना साखनद्रा ना आं बेखौ बुंनो सानदों कि मानसि लांग्रायानो जानांगौ आंनि मथेबा बिसोरो आरो पार्सनेल एटेक बुङोब्ला बे सानरेमि बर'जों जेबो पार्सनेल एटेक जाथावना नङा मानो होनबा बे सासे गोरिब नङा होमबा रुवाथि थाग्रा बेजोंलाय माबोरै पार्सनेल एटेक जानांगौ नङा होमबा बेजों बोरै पार्सनेल एटेक जानांगौ आरो सानरेमि बर' बुंनाय मथेथ' बेहाथ' रावबो दुश्मनानो गैया मा हिसाबाव दुश्मन थागोन दे बुंदो मा हिसाबाव दुश्मन थागोन नोंसोरनो माने साननानै नाय नोंसोरनो माने बोरै मा हिसाबाव सानरेमि बर'जों पार्सनेलि एटेक खालामनो हानाय बेबो साथाम मानसि ना बेनाव सम्पतियानो दङ ना गोदो गोदाय गोसथोनायबाबोथ' बेथ' बुरिबायसो नङा होमबा बेजोंलाय दा आरो खिथानानै माब्रै नङा होमबा स' थानोबो हागौ बाट हमना ला दे सापस सानरेमि बर'जों पार्सनेल दङ जेनेबा एटेक खालामनो थाखाय दं जेनेबा होमबा गुबुनाव मानो जादों चिरांनि सिङाव थानाय गोबां जायगायावनो ओरै आमगुरिथिंबो जाबाय आरो फारसेथिं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोबां जाबाय जेरै हमना ला थेङापाराथिंबो जादोंमोन नङा होमबा आरो फारसेथिं ओमफ्राय सालाकाटिनि आमलायगुरियावबो जाबाय नङा होमबा गोबां जायगायाव जाबाय नङा होमबा गोबां जायगायाव जाबाय नोंथांमोनानो नुगासिनोबो दङ आरो हादानपाराथिंबो बिदिनो सिखाव साखनद्रा होननानै मानसिफोरा बुब्रबनानै आरो 9 जन ना 10 जन गोजोन जेलाव थांबाय नङा होमबा आरो सोरबा मानसिफोरा हिन्जाव मानसिखौनो साखनद्रा होननानै गस्ला थस्ला बिसिला जोबनाय आं बिनि सायाव भिडिअ बानायासै मानो होनबा बिराद लाजिनांथाव बाथ्रा खामानि मावदों नालाय ओंखायनो आं बेखौ बारा बानायासै बाट आङो माखासे बाथ्रायाव बुंखादों गले गले बुंबाय थाखादों साखनद्राखौ हमनायनि सिगां एसे नायबिजिर बेयो माने साखनद्रा नंगौना नङा एसे मोजां बिनि उनावहाय एसे बायदिसिना एक्सन लानांगौ नङा होमबा स' बेसिकेलि नंगौबो नङा होमबा बे जाय बथलजों बे सानरेमि बर'खौ थै गलायनाय हस्पिटालसिम सौहैलायनाय खामानि मावदों साखनद्राया दंमारो अब्ला बेफोरखौ नुयोब्ला आरो सिखाव बुंब्ला आंबो सिखावाथ' बेफोरबायदि एटेक खालामाना नङा होमबा सिखावाथ' खावगोन सिरि बे उन्दुखांनायनि उनावसो उन्दुलांजोबनाय मानसिफोर उन्दुलांनायनि उनावसो सिखाव फैनानै खावना लांगोन माखौ लांनांगौ नङा होमबा डाइरेक्टलि आं खावनो फैदों होननायसो लानाय जादों बिदि मथेबाथ' 7:30 बिसोरो हाथरखि माने अन्थाइ खुबैहरदों बिसोरनि न'आव आरो माने हाथर खुबैहरदों मिन्स मा बिसोरो सिखाव जाथावनानै नंखाया माने आरो जुदि पार्सनेल एटेक सानोबा मोनसेल' जायगायावथ' नङाना गोबां जायगायावनो जाजोबदों नङा होमबा सिगांनिफ्राय जाबाय थादों साखनद्रा स' अभियसलि बुंनो थाङोबा बेखौ साखनद्रा माने बे पलिटिकेल इस्यु आंनि डाइरेक्ट माने पलिटिकेल इस्युआनो बायदो मानो होनबा जेरै आं दा मोनसे भिडिअ सिगाङाव आपल'ड खालामखाबाय नङा होमबा मैया स' बे भिडिअ आपल'ड खालामनायावबो आं बेखौ बुंदों कि बेयाव पलिटिकेल इस्यु कि सोरबाबा फैसा होनानै जेनेबा मुसलमानजों बर'जों एसे एगेन्स्ट खालामहोनो थाखाय बेखौ जाथायखौ खालामनाय जादों आरो फैसा होबाय बिनि उनाव बर' मानसिफोरनि दा इलेक्सन फैगौ 2020 मायथाइनि मार्चआव जायगोन जाय माने इलेक्सन बे इलेक्सनाव माने बर'फोरनो भट दाहोथों नङा होमबा स' आं सानदों नोंथांमोना माखासे बाथ्रा बुंदों नबसरनियाबाबो नङा होमबा स' सानना लादो बेनो जाथावना ना गुबुन जाथावना आंथ' बुंनो हाया मानो होनबा आं बुंखाबाय गले कि माखासे सुबुंखौ दायनिगिरि मोनालासिनो प्रुफ मोनालासिनो डाइरेक्ट थांखिना बुंनाया एसे केसै नङा होमबा स' आं बेनिखायनो आन्दाजै इनडाइरेक्टलि बुंनाय जाबाय मानो होनबा जोंनि बर' भिडिअखौ गोबां मानसिफ्रा आजिखालि हारसाफ्राबो नायो मानो होनबा बर' बुजि बिसोरबो माबा मोनसे गावसिनि सोमोन्दै बुंदों नामा बेखौ माने नायो बिसोरो ओमफ्राय बिनि उनावहाय खोन्थालायो स' बेखौनो आं बुङो कि आन्दाज लालायदो बुजिलायदो आंनि मथेबा पलिटिकेल इस्युजों लोगोसे प्लास बिसोरो साखनद्रा जेरै हमना ला बिसोर डाइरेक्टलि जुदि खावनोब्ला बिसोरखौ बे मानसिखौ लांनोब्ला साखनद्रा बा आरोना बे मानसिखौ लांनोब्ला बिसोरनाव मोनसे स्प्रे थायो नङा होमबा बे स्प्रेखौथ' होबानो आरो बे हिन्जावनियावथ' एसे एनै नांदों होनना बुंदों नङा होमबा स' बेसिकेलि जुदि खुगाखौ हमख्रबनाय लोगो बेयाव हानो हालायनाय 7 मानसिबा होमबा बेयाव खुगायावल' मारैनो हाखायो नङा होमबा होनो हाखायो होमबा बेथ' निसा जाखागोनानो नङा होमबा निसा जाखागोनानो होमबा बे निसा जायोब्ला बेखौ लांनो आरामसे थिखांना लांनो हायो अब्ला डाइरेक्टलि बिनि गोदोनाखौल' हानो गोनांथि गैया नङाबा साखनद्रायाथ' मानसि लांनानै बिसिनि सह' बिसिनि किडनि मेगन बायदिसिना लांग्रासो नङा होमबा बिसोरो साखनद्रा बा होमबा बिदिथ' मालायनि गोदोनाखौथ' बिदिथ' हाग्राथ' नङाबा हानायथ' जाखायना नङा मानो होनब्ला बिसिनि बे साखनद्राबाथ' बिसोर डाइरेक्टलि माने मोनसे स्प्रे थायो नङा होमबा निसा माने बिउस जानाय नङा होमबा बेखौ खुगायाव होनानै बिसोर लाना थांगोन नङा होमबा स' बिराद कनफिउज बे साखनद्रा
आरो बे पलिटिकेल इशुनि सायाव स' आं बेसिकेलि बेखौ बुंगोन अबजार्भ माने पइन्टआव दोनगोन आं बेखौ पलिटिकेल इशु नङा होमबा आंनि थाखाय नोंथांमोना मा सानो बेखौ मिथिया बाट आं बेखौ बुंगोन पलिटिकेल इशु मानो होनबा जों सानोब्ला अबजार्भ खालामोब्ला बे जाय साखुन्द्रा बिसोरो माने बिसोरनाव मोनसे माने निसा खालामनाय थाखायो बिसोरनाव खुगायाव होनो गन्थङाव होनो लोगो लोगोनो डाइरेक्ट खुगा आरो गन्थङाव डाइरेक्ट होनाय लोगो लोगोनो खुगाजों हां लाबाबो गन्थंजों हां लाबाबो डाइरेक्टलि निसाया बे गेसा हाबनाय लोगो लोगो बे बिउस जाखाबाय नङा होमबा बिउस जाखाबाय गैला बेखौ आरामसे थिखांना लांनो थांबाय बाट बिसोरो बथलखौ सिफायलायनानै जे गोदोनायाव हालायलायनाय नङा होमबा स' बिदि खालामदोंबाथ' बेसिकेलि बिसोरो डाइरेक्टलि माने साखन्द्रायानो नङा जाथावनांगौ आरो पार्सनेल एटेक खालामदोंबाथ' गुबुन गुबुन जायगायावबो जादों माने कनफिउस स' आं बेखौ पइन्टआव दोनगोन नटआव दोनगोन नट पइन्टआव नोंथांमोना आंखौ सोंदों नालाय मा जाथावना स' आं बिनि थाखाय आं बेखौ पइन्टआव दोनगोन बेयो बेसिकेलि पलिटिकेल इशु जानांगौ नङा होमबा खालि बिटिसि एरियायावल' जादों नालाय स' बे मानो होनबा 2020 मायथाइयाव दायो ओरैनो एमपिया जोंना गुबुन बा जाथियानो जाखाबाय आरो बिनि गेजेराव जुदि लिडार बिटिसिनि चिफ जाय जानांगौ बे जुदि गुबुन हारि जाबाथाय सेस जाबाय माने बे मोनसे चान्स जोंनाव बर' हारिनाव अप्सन दंबावसै आरो बे जोब्बाय होमबाथाय गैला जोंनाव बर'नाव गैला स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो स' बे आं बेखौनो आंनि थाखाय बुङो पलिटिकेल स' बर' हारिजों आरो गुबुन जाथिजों मुस्लिमफोरजों एगेन्स्ट खालामनो नागिरदों जोंखौ स' जोङो मुस्लिमफोरजों मोजाङै साबधानै रायलायनानै थानांगोन आरो बेयो मोजाङै जोङो जेरै दाख्लै बायदि मुस्लिमखौ हस्पिटालसिम सहैलायनाय बेबायदि खालामनाय सानै हयै खालाम लोगोफोर स' माखासे मुस्लिमफोरखौ फैसा होनानैबो बानायहोनो हागौ बाट बे गासिबो मुस्लिमफ्रा गाज्रि जागोन बे नङा स' बेनि गेजेराव जाबाबो जायाबाबो जोंनो बिसोरनि गोनांथि मानो होनबा जों बिसोरनि भट मोनाब्ला जों खौसेथि देरहानो हानाय नंखाया 2020 मायथाइयाव मार्चआव बर'ल' थख'आ बेखौ लिरनानै आं होगोन मिथिबायना मानो होनबा जोंनि बर' हारिया बेसिकेलि बुहुमावबो दायो सिगाङाव 2011 मायथाइयाव 10 लाख दंमोन 2011 सेन्सास मायथाइयाव बर' हारिया गासै चिरां माने क'क्राझार आरो गासै टटेल बिटिसिआव स' दायो बुंनो थाङोबा टटेल 15 लाख 19 लाख 18 लाख बेनि गेजेराव आसपास जागोन आरो स' बेनो गाइस जों जुदि गुबुन हारिखौ 2011 सेन्सास मथे बुङोबा गुबुन हारिखौ बै 2011 सेन्सासाव होमबा 19 लाखसमोन स' सानदो नोंथांमोना स' होमबा 19 लाखसब्ला बेखौ 80%सो खालामोब्ला हमना आंनि सापस माने आंनि मथे 39 लाखसखौ हमना लादो गुबुन जाथिखौ दा 2019आव ओमफ्राय बिनि गेजेराव दायो जोंनि बर' हारिखौ 19 लाखसो हमना लादो स' जोंनि 19 लाख आरो बिसोरनि 39 लाख स' गेजेराव जों नायोब्ला साननानै नायोब्ला स' जोंनि बर' हारिनिया बिराद खम नङा होमबा बिसोरो जमा बेलेग एक्सट्रा जाबाथाय जों जेलखागोन नङा होमबा स' 40 लाखखौनो हमदो बिसोरखौ नङा होमबा स' बिनि गेजेराव जोंनि मुसलमानफोरखौ सिगाङाव खमावबो क'क्राझारावनो 4 लाख दंखायोमोन 2011आव होमबा बिसोरनाव दा 8 लाख 7 लाखसो जागोन बा गुबुन जायगायावबो दं होमबा जों बेसिकेलि हमदांबा मुसलमानफोरा जों बर'जों थाफायोबानो जों देरहाखागोन स' ओंखायनो मुसलमानफोरखौ टारगेट खालामफ्लानानै जोंखौ पइन्टखौ जोंनि मेगन बा जोंनि साननायखौ मुसलमानफोरजों दुश्मन खालामहोनो नागिरदों लोगोफोर स' जोङो मुसलमानफोरजों आखाइ मिलायनानै जों बे 2020खौ देरहाखांनायनि उनाव आरोबाव एमपिनि सिटखौबो जों लाथारनांगोन अब्लासो जों जागोन आरो बिनि गेजेराव थाबैनो बे 5 बोसोरनि गेजेराव जोङो बड'लेण्ड स्टेटखौ जोङो दाफुंनो आरो सावरायनाय जाथारनांगोन स' गाइस आंनि साननाया बेनो आरो भिडिअखौ आङो होबाय थागोन आरो बिनि गेजेराव आं बेनि रायलायना आं बेखौ आं बुंखादों आं बेखौ खामानि बेखौ मावनो थाखाय नङा जास्ट बेखौ आङो माने बेकग्राउन्डआव होनो थाखायसो बेखौ लादों आरो सावरायनाय जादों स' बेसिकेलि आं बेखौ मावखायाखैनो आं आदैयासो मावखादों बेखौ स' थेंक इउ स' माच बेनो आंनिफ्राय नोंथांमोना आंनि साननाय हनायखौ मिन्थिनो लुबैदों नालाय आंनि बेनो आंनि पइन्टआव आंनि अबजारभेसनाव कि बेयो पलिटिकेल इशु थानो हागौ मानो होनबा साखन्द्राया बिदिबायदि गोदोना हानानै थाङा बिसोर मानसिखौ लानासो थाङो नङा होमबा स' बेनो आंनि थाखाय पइन्टआ स' बेबो आरो बिटिसि एरियायावल' जादों स' आसाम आउट अफ बिटिसिआव जाफैगोन स' बेनो पइन्टआ स' थेंक इउ स' माच बाय बाय